बिजावजालिया बिराद ना मोनदो ओरै होननानै खोन्थाफैलायबाय आरो। ओमफ्राय गावहा आथुर आथुर जानांलायबाय आरो। ओमफ्राय थांनो ओंखारनोसै आरो ना लोगोफोर। नै हाय लोगोफोर, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ। फिन खेबसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहोना लाग्रोनो थाबाय आरो बुथेते महरखौ लानानै। आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ। ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ आरो ना लोगोफोर। ओमफ्राय फुङावनो जि जोम सुस्र' सुस्रा एकदम दिनै कारेन्टआनो गैया आरो ना लोगोफोर। फुंनिफ्रायनो गामि दफानिबाथाय बिदिनोथार लोगोफोर, बबेबा कारेन्ट गैया, बबेबा मा गैया, इदिल' जायो आरो ना। ओमफ्राय अब्लाबो माने दोखो दोखो खावनानै सुस्र' सुस्रा सुनानै फुङावनो रेडि आरो ना। बोथोरनि अबस्थाखौ नायदो आरो ना, ओरैबायदि गोसा आरो ना लोगोफोर। नै थिं थिं दुंखाव जोबखादों आरो ना दिनैयो। बेनिफ्राय दुगैस्रां लोबस्रांस' आरो ना लोगोफोर, एकदमबारे ना गुरै गुरै अबस्थाफोरानो जायब्रों जायथों जाजोब्बाय आरो ना। देहा सोलेरफोरानो एकदमबारे एख' साब गैया साब गैया जायो आरो ना, ना सा गुरबाय थाबाथाय। आरो नै दा दैज्लां मोनफैदों ना, एकदम माने खामानियानो सानफ्रामबो बे सान्दुंनि खामानि आरो ना। गायनाय फुनाय, बिदिनो ना सा गुरनाय माबानाय अनेक खामानि आरो ना लोगोफोर। ओंखायनो माने मोखांफोरानो सोब खेजा खेजा जाजोबलायोना। ओमफ्राय थ' लोगोफोर, भिडिअखौ स्टार्ट खालामलांसै। बेनिफ्रायनो लाबनायाव लाबबाय लोगोफोर, नै थाइजौखौ बिमा बिफानिफ्राय। ओमफ्राय माने खालामनोनो गियान गैया होननाय बायदिसो आरोना। लाबनायाव लाबबाय, नै अबेबा अबेबा सेवलायलांबायसो, माने गोबावबो जाबाय नालाय लोगोफोर। ओमफ्राय आसारखौबो माने बांद्राय खालामनो रोंखाया आरो। ओमफ्राय रोंबाबो रोङाबाबो ओरैनो जाब्बा जुब्बा खालामसाबनोसै। अबेबा अबेबा नै गाज्रि जालायलांबाय। मालायफ्रा खालामनानै जालायलांबाय, आंहाना नै दासो गदाय गफाय आसार बानायनाया लोगोफोर। थाइजौ फिथाइयाबो गैया नालाय, खाथि खालाबो गैया, ओंखायनो माने आइ लानानैसो लाना फैबाय आङो बाजैखौ हाननो होननानै। खस्थ' मस्थ' लाबोनायाव लाबोबाय, नै खालामनो गियान गैया होननाय बायदि आरोना। बांद्राय नङा, ओरैनो जानो आन्था एसेल' लोगोफोर। आसार उसार बानायनायाव गैथाराहाय, खामानि गैथारा। मा होनांगौ मा मानांगौ गोथावसो जालायनाय नङा होनदां, ओंखायनो एसेल' बानायनो नागिरदों। भैयाम मोनसेल' दैज्लाङाव जानो आन्था, माइ गायनानै फैबा, खोथिया फुनानै फैबा दालि ओंख्रिफोरजों गोखै बानलु सिब्र होनानै। बानलु सिब्रबो गैखाया न'आव लोगोफोर, बायनासो लाबोनांगोन। हाना लानानै माबार माबार सान्दुं गोसायावनो एसे फोराननानै लादरनोसै र', नङाबा साननैसोआव अखायानो अखाना आरो अखाया हाफिननांगौबा गार'नांगौसो जाहैगोन आरोना। लाबोनायनि खुनु माने मैल'आनो जानाय नङा आंना। ओंखायनो सान्दुं गोसायावनो माबार माबार हानानै होलाबायनोसै, नङाबा बेफोरबायसा माने मकाखौ मोनबाय थाया आरोना लोगोफोर। सान्दुङा दुङाबा अखाया हाना होबा आरो भेजालि। मालाय जबानि बिमायासो हुगारलायथारदो आरोना टावेल गांसे लानानै। आंना जाब्बा जुब्बासो नै हुगारलाय आं ओरैनो हाखावला हाखावला फोरानना होनोसै सान्दुङाव। बेसे जाबायना माबा एसे बुस्थुआलाय माथो हे गोराथार माथो। बेजे जामारबायहाय नै लोगोफोर। बेजे जाबाबो खालामना दोनलाबायनोसै, माथो खालामबावनो उफाय गैया। नै बेजे जाबाय आरो, बेजे जाबाबा मोजां जागोन ना जाया आसारफोराबा रोंलायलांलाहाय आं लोगोफोर। थेवबो लाबोनायनि लाबोनाय खालामसाबनोसै। बेजे जामारबायहाय नै हा। हाखांबाय लोगोफोर, नै हाखांनानै रं संख्रि लगायना लाबाय आरोना। ओमफ्राय सान्दुङाव दसे फोराननोसै, दसे माने सानसे फोरानगोन आरोना। ओमफ्राय नै जाब्बा जुब्बासो आंना लोगोफोर आसार बानायनाया। ओमफ्राय नै लोगोफोर, बेसेबा मोजां मोजां सिबुद खाना लाबाय आरोना, गोरलै गोरलै, माने न' खाथिनि बारियावनो दं आरो। ओमफ्राय जि मोजां मोजां जाना दंखायोमोन नै। ओमफ्राय आं मुथासेल' लाबोबाय आरो, माने गथ'फोराबो जाया नालाय लोगोफोर। बेनिफ्राय बोरायजों बुरैजोंल'सो नालाय मुथासेयानो जागोन ओरै होननानै माने मुथासेल' लाना फैबाय आरो। नै लोगोफोर, मालायफोरा बायलायनानै जायो आरो बेखौनो बाजाराव। आं खिन्थु इ बुस्थुखौ बायनानैबो जाफेरा, इनिफ्राय आरो मालायखौबो माने बायना लाबोनाय नुवा आरोना। जोंनि खाथि खालाफोराव माने बायनानैबो जानाय नुवा। मानो होनब्लाथाय बेखौहाय खाबानो मोनो नालाय नै जोंनि माबायावनो जागायावनो, ओंखायनो माने खानानैनो जायो आरोना लोगोफोर। नै ओमफ्राय हाना लाग्रोनोसै आलु दरनै होनानै। मुलि होयि मैगं जानांगौहाय ना लोगोफोर, बेफोरखौनो बेफोरसो एकदम मुलि होयि मैगं आरोना, देहानि थाखाय माने जेबो खहा खालामा देहाखौ, बिराद मोजां जानो, बिराद मोजां लोगोफोरनो। बेदरफोर मोनबा बांसिन मोजां जायो आरोना, दाउ ब्रयलारफोर मोनबाथाय बांसिन मोजां जायो। आंहा दिनै निरामिसावसो जानोसै आरोना, बेदराव बांसिन ब्रयलारफोराव गोथावसिन जायो। अमा बेदरफोरजों संनांगौ आरो लोगोफोर, ओमफ्राय आरो ना गिदिरफोरजों संनांगौ, ओरैबायसा टेस्टि जाखायो। बिलाइ सिलाय होगोन आं। गोरलै गोरलै नालाय लोगोफोर, रेबे मोनलांजोब्बाय आरोना। ओमफ्राय जानांगौ आरोना बेफोर बुस्थुखौ, बेफोर बुस्थुआव माने मुलि होआ नालाय लोगोफोर, ओरैनो माने हाग्रा मैगंसो नालाय लोगोफोर, ओरैबायसा माने मोजां मोनजायो आङो। बेफोरबायसा मुलि होयि मैगंफोरखौ मोनजाब्लाथाय माने मोजां मोनो आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै ओजोंहाय आरो दालि, मामानि दालियाथ' आरो मासावनो मास जाबानो जाबानो मोनो नालाय लोगोफोर। इनिफ्राय आङो इसे संबाय आरोना, बांद्राय सङासै आङो, दालिफोरखौनो जाबाय थानो बायो माथो। आरो नै दा सान्दुं होनायजों लोगोफोर दालिफोरखौनो माने नायनो बालायसिगोन आरोना, आंगायल' जिंगायल' मोनला बायनाय जासिगोन आरोना लोगोफोर। नै खुवाबा खुवाबानो। ओमफ्राय आङो दालिखौ इसेल' संबाय आरोना लोगोफोर। ओमफ्रायो गथ'आथ' आरो मा बुंनो आरो, फिसाफोरखौथ' बेखौबो जाया बेखौबो जाया, सानफ्रामबो माने जेरै मोसौआ गांसो बासियो बिदिसो बासियो आरोना। ओमफ्राय नै बेखौबोथ' आरो खांसियावनो लानाय नङा आंना फिसालाया, जाहांबो जानाय नङा बेखौबो। ओमफ्राय जों बोरायजो आंजोनो जानांसिगोन आरो। सिब्रु एवनायाबो मोनबाय आंना नै लोगोफोर। आलुआसो बांद्रायखोना माखोथाय, आलुखौ आङो दरनैल' होदोंमोन लोगोफोर, ओमफ्राय दरनैबाबो गिदिर गिदिर आरोना, ओमफ्राय बांद्रायबाय खोमाहाय आलुआ नै। थेवब्लाबो अरजाला दे लोगोफोर, गोथाव जाबानो जासिगोन आरोना। ओमफ्राय रेबे मोनजोबथारबाय आरो जि बरियानो। होरो होरो होनबोलायदो दै बोथोरा लोगोफोर, सान्दुङा मैयानिफ्राय दिनैबो मैयाबो आरोना, मैयायो थेवबो एसे खममोन आरो। ओमफ्राय दिनै ओरैबायदि अयथासार गरम आरोना लोगोफोर, ओमफ्राय गोसाबो आरोना सान्दुङा। दायोसो मा जालायगो। मैया खिन्थु ना गुरनाय टाइमाव, जों ना गुरनाय टाइमाव माने सान्दुङा जोख्लोबनासो होदो आरोना थांनाय लोगो लोगोनो। खिन्थु फुङाव दुंनाय बायदि जों थांनाय समाव दुंनायमोनबा ओरैबायदि ना मोनगौमोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय दिनैबो थिग गैया र' ओंखारलांनो लोगोफोर, संखां खावखां मा जायो नायनोसै, संग्रोनोसै ओंखाम ओंख्रिफोरखौ, ओमफ्रायो मा जायो नायनोसै आरोना, थांनाय जागोन ना जाया। सानफ्रामबो गुरनो थांनोबो बालायलाङोना लोगोफोर, ओमफ्राय माब्लाबा आरो इन्टारेस्ट जायो, माब्लाबा आरो गोसो गैया इदि आरोना। नायनोसै थांनाय जाबा थांसिगोन, थांनाय जायाबा थासिगोन आरोना। ओमफ्राय बोरायनो साहा फुदुंदो र' लोगोफोर, बोराया दासो मोनफैदों आरोना। गाइखेर साहा गथा खापसे फुदुंना होनोसै, दासो मोनफैदो बोराया। फोथाराव थांदोंमोन लोगोफोर, खेथियक नालाय एकदम फोथारनि खामानि आरोना। इ साननैसोआ खोथिया फोनाय, खोथियानि दै नायहैनाय, आरो दाउथुब नेनांगोन ना मानांगोन, दाउथुब फारौ आगोथिया फोबाथाय फारौफोरानो डिस्टार्ब जायो आरोना लोगोफोर। बिस्कुटआबो माबा मावजि जाख्लानाय बायदि गाख्लाजोब्बाय, निट्र' सुइस बिस्कुटबाथाय बिदिनोथार गाख्ला गुख्ला एसे ले माबाफोरा मा होनो जिरनायफोरा माबाबानो। ओइ बिफा अबाव थांख', मा खालामो बेयावलाय? अमा आदार बा अमा आदार होबायान' मानैनोबो होबाय। नै साया लोंफैग्रो, दा होनो हागौमोन ना साहाखौ लोंखांना। बे साननैसोआ एसियाव थायै थायै मोनजादोंमोनथ' थान्दा थान्दा खुल खुलनो, दालाय अबाव नै मेजेमा गलांजोब्बायसो। साहा लोंना लाग्रोनोसै र', गरमबाबो साहा लोंनाय गारा हाया। बिस्कुट जानो आदर मारिथार एसे एसेयावनो बायो, निथु सुसि बिस्कुटबाथाय बिदिनोथार। ड्रेसा चेन्ज जालायबाय नै आंना। लोगोफोर, ना गुरनो थांलायनोसै आरोना। नोंथांमोना बालायसिगोन खोमा आंनि ना गुरनायखौ, बेसे ना गुरो, रायख'वा जाबाबो थोआ खोमा ओरैनासो भाबिलाय लांसिगोन आरोना। बिराद माने इन्टारेस्ट मोनो आरोना ना गुरनो, लोगोफोर। ओमफ्राय सोरबा लोगो लाहरबानो इन्टारेस्ट मोनो। ओमफ्राय ना गुरनो आं दिनै थाङा होनना सानदोंमोन आरोना। ओमफ्राय न' खाथिनि बिजावजालिया बिराद ना मोनदों ओरै होननानै खोन्थाफैलायबाय आरो। ओमफ्राय गावहा आथुर आथुर जानांलायबाय आरो। ओमफ्राय थांनो ओंखारनोसै आरोना, लोगोफोर। नै बिराद सानफ्रामबो ना गुरनाय गुरनाय बालायसिगोन बायसा मोनदां आंनि भिउवार्स बिथांमोना, मा सानफ्रामबो ना गुरो, रायख'सो खोमा ओरै होननानै भाबिलाय लांसिगोन खोमा। इदि नङाहाय लोगोफोर, नानि मुहिनियानो बेलेगखा आरोना। माने रायख' होननानैबो माने साननो नाङा, नानि इन्टारेस्टआ बेलेग नङाबालाय। बेफोरबायदि नाफोरखौलाय जोंलाय फुवासेयानो मेरला थैयो, नङा होमबा लोगोफोर? ओमफ्राय थांनो ओंखारबाय आरो नै जेखाइ खबाइ लानानै। जि गोसा, बाब्रे, जि ब्रा जोबखादों नै सान्दुङा। ओरैबायदि गोसा नै लोगोफोर सान्दुङा, बाब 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 बाबा। ओइ, आं थांसै दै, नोङो बाबुखौ लाखिबानो जाबाय मोजाङै। ओमफ्राय माबा दिन्दां खानानै मोजां फुथु नारनानै सोगाबनाङा। ओमफ्राय ओंखाम एसे खुरना हो, ओंखाम मोजां जायाखै गथ'आ। दे थांसै आं। आसरितसो लोगोफोर, दिनैयो ओरैबायदि जिब्रालायनाय ब्रां ब्रां सान्दुङाव ओरैबायदि हाजार हाजार मानसिमोन दिनैयो। ओमफ्राय आन्दायजोबदो आरोना, गोजावजोबदो। ओमफ्राय नै दिनै गोजावना फैबाय आंबो, मालायजों लोगोआव लुथिनो गोजावनानै फैफानांबाय जाबाय आरोना, फैफानांगौ जाहैबाय। दिनै नायानो बेल' आरोना, ओरैबायसा माने खुनुदिनबो एसे एसेल' ना मोनफेराखैमोन, दिनैसो बेफोरबायदि ना मोनबाय आरो। ओइ, लखबजोब्बाय हायाव, बाबा, हायाव लखबनाङा ना।